गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ कंग्रेसनि मिरु दैदेनगिरि राहुल गान्धीआ मैया थांनाय 14 फेब्रुवारि रबिबारखालि आसाम शिबसागर जिल्लानि जारिमिनारि बर्डिं गेलेग्रा फोथाराव बिसायख'थियारि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लादों। बे मेलाव बाहागो लानानै राहुल गान्धीआ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालजों लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बिबुंथि लाखियो। लोगोसेनो बे मेलनि गेजेरजों राहुल गान्धीआ आसामनि बारग' गाहाय मन्त्रि रुंसारि तरुण गगैखौ गोसोखांनानै बिबुंथि होयो दि आं आसामाव फैनानै मानिनां तरुण गगैखौ गोसोखांदों, मानोना गोबां राव हारिमुजों आबुं बे आसामाव। जेब्लानो आं फैदोंमोन, बिथां गेदेरमाया आंनो आसामनि सोमोन्दै मोनफानि उनाव मोनफा फोरमायथिदोंमोन। सानफ्रोमबो आं बिथांनिफ्राय गोदान गोदान सोलोंनो हादोंमोन। जेब्ला आसामाव हिंसायारि थासारिजों गोदोनानै दंमोन, बे समाव गेदेमा गगै बिथाङा गासैबो थासारिखौनो मोजाङाव लाबोनो हादोंमोन। गुबुन फारसेथिं आसामनि गाहाय मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ सोंखारिनानै बुङो दि दिनैनि आसामनि गाहाय मन्त्रिया रिमट कन्ट्रलजोंसो सोलियो। आसामा बेफोरबायदि गाहाय मन्त्रिजों जेबो जौगानाय जानाय नङा, मानोना बिथाङा दिल्ली आरो नागपुरनि बाथ्रा बायदियै जिरायलाय गसंनाय खालामो होनना बुंथिलाङो। नैथियाव चिरां जिल्लानि बांगालदबा बिसिडिसिनि सिङाव थानाय थुरिबारि गामिनि लामाखौ मैया थांनाय 14 फेब्रुवारि खालि गुडउइल मिशननि आसनिजों खामानिखौ मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंबाय। मख'नो गोनांदि गुडउइल मिशननि आसनिजों जेसेबां अन्थाइ खाम्फा गायसंनाय जादों, बेनि खामानिया 7 दिननि गेजेराव खामानिखौ जागायजेनसिगोन होनना मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। थामथियाव बर' हारिनि माहारियारि आफाद थामहिनबा एबसुनि खुंगा 54थि गायसंनाय सानखौ लोब्बा लाखिनानै 15 फेब्रुवारि अदेबानि दिनैनि सानाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा खालामदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला मिरु एबसुनि गोख्रों खामानि मावगासिनो थानाय गेजेरावनो सोलोंथाइ बिथिंखौ आरोबाव गोख्रों खालामनो गुन गोनां सोलोंथाइ आरो आदब मावथांखि 2021 निफ्राय 2025 खौ फोसावनो थि खालामनाय जादों होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। मख'जाथावदि एबसुनि खुंगा 54थि गायसंनाय सानखौ लोब्बा लाखिनानै 15 फेब्रुवारि अदेबानि दिनैनि खालारखालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा खालामनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथांमोना गासैबो रायजो राजाखौ हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो खावलायदों। ब्रैथियाव हादोरनि रैखाथि हान्जानि सायाव गिख्रंथावै उदखारिफोरा फुलुमायाव गाग्लोबनाया मैया 2 बोसोर जानानै थांबाय। बे समावनो जम्मुनि बास लाखिग्रा सेराव 7 किल'ग्राम गोहोगोरा बिबांनि बेफ्रुग्रा मुवाखौ रैखाथि बिफाना बोखांनो हादों। बे जाथायखौ लानानै सासे सिहेल मुंनि उदखारिखौ खानो हादों रैखाथि बिफाना। लोगोसे थांनाय सनिबारनि हरावबो सांबां जिल्लानि गं 6 पिस्तल आरो मोन 15 फिसा आइडिखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि जम्मुनि जननि आइजिपि सुकेश सिंहआ 7 किल'ग्राम आइडि बोखांनाय जाथायखौ लानानै मैया 4:30 रिंगायाव खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 3 साननि सिगांनिफ्रायनो रैखाथि बिफाना हाइ एलार्टआव दंमोन। बिनि उनावबो रैखाथि बिफाना जम्मुनि बास लाखिग्रा जायगानिफ्राय गोहोगोरा आइडिखौ बोखांनो हानानै फुलुमायाव जानाय जाथायनिफ्राय रैखाथि होनो हानाया जाफुंसार जादों। बाथियाव आसामनि गोहोगोरा मन्त्रि डा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया थांनाय 14 फेब्रुवारि रबिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि खानाफारा, गणेशपुरी आरो मालिगावनि कामाख्या गेटआव गोदानै फुटब्रिज बेखेवना होदों। गुबुन फारसे 2021 मायथाइनि फेब्रुवारिनि 1 खालारावसो डा हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी नोगोरमायाव गंनै फुटब्रिज बेखेवना होदोंमोन आरो मैया फिन आसामनि गोहोगोरा डा हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी नोगोरमायाव गंथाम गोदानै फुटब्रिज बेखेवना होदों। गंथाम गोदानै बेखेवजानाय फुटब्रिजफोरा गुवाहाटी नोगोरमानि गणेशपुरी, कामाख्या गेट आरो खानाफारा। मख'नो गोनांदि खानाफारायाव बेखेवजानाय फुटब्रिजखौ औवाजों साजायनानै लुफुंनाय जादों।
दथियाव चिरांनि बासुगाव थानानि सिङाव थानाय थिलगाव सरायखस्रा गामियाव मैया आफिं आबाद मावनायनि खौरां मोननानै चिरांनि ADI-SB प्रकाश मेद्दिनि दैदेननायाव आफिं आबादखौ नागिरो। खौरां मोननाय बायदिब्ला आफिं आबाद मावनाय आबादारिफोरा पुलिस हान्जाखौ नुहुरनानै आबाद फोथारनिफ्राय खारलाङो। मोनथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखा आफिं आबादखौ पुलिसआ ट्रेक्टर लानानै खहा खालामना होयो। पुलिस बिफाननिफ्राय मोनथिहोनाय बायदिब्ला आफिं आबाद मावग्रा आरो हा बिगोमानि सायाव पुलिसआ संदांगासिनो होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।